मेडाम प्लिज खिन्थादोल' बहा दं आंनि मेहेरा? नोंबो अननानै बुजिनो नाजादो नानि, जोंनि बे थानायाव नोंनि मेहेरखौ लाबोनाय जामाराखै। आरो बेबायदि जानोनो हाया। थगायदों नोंसोरो, हा थगायदों? नाथाय जों मानो थगायनो दे? नङा, आं मिन्थिगौ नोंसोर बेवहायनो लाबोमारदों मेहेरखौ। दा नोंसोरो दोनखुमादों, बबेयाव फाथायहरखो बुंनाय? आं थांगोन। मेडाम बाथ्राया दिगदार जागोन, खिन्थु मोजाङै बुंनोबा बुं मेहेरा बहा दं आंनि फिसाया? लाबोनानै बहा दोनमारखो? बहा दोनमारखो? ओहो, दा मारै बुजायबावनो नोंखौलाय? नंमारगौसो, हाथरखिया बेवहायनो फैमारदों। दा बुजायबाबो लायासै हनै, बेहायनो दं नंगासिनो बियो। जुदि बेयाव गैयानोबा माथो खालामदे? आरोथ' नङा सान, मेहेरखौबो बेवहायनो लाबोनो होननानै लाबोबाय नालाय। जोंथ' हाथरखिनि दुखुखौ मा बुजिनो दे? जों मिन्थिगौब्लाबोथ' बिनि दुखुआ बांसिन ना? गावनिनो सबसे आंगोमोन मेहेरा, अब्ला दाथ' बोरैबा फाग्लि बायदि मोनखागोन ना दसे गोमानायावनो? नंमारगौ, होमबाबो जों लांनांगोन र' बेखौ बुजायनानै। मेडाम नोंसोर मानो बुजिला? आंनो मेहेरखौ नांफिनगौ, नांगौबा नोंसोर आंखौनो जोबना। मानो बेबायदि जोबना दोनबाय थाखो? मानो हगारला बेखौ देनाय? मानो नायनोबो होला जोंखौ? मेडाम प्लिज, आंनि गोसोखौबोथ' बुजिदो। जाबायसैलै हाथरखि, मेहेरा बेयाव गैमारा। थ' बिनिफ्राय थांसै। बेवहायफोर नोंबो मा खोथा बुंदों? नोंथां, बेखौ एसे मोजां बुजायनानै लांदोलाय। मानो होनोबा जोंनियाव बेहाय गैमारा आरो जों केसखौ नायदों, मानसिखौ नागिरगासिनो। मेडाम नोंसोर थगायदोंना, हा? रियेलि सरि मेडाम, एसे डिस्टार्ब जानानै दं बियो। डिस्टार्ब? आं डिस्टार्ब नङा बेवहायफोर। नोंसोरसो जेबो बुजियाखै, हा? मेहेरा फैगोन ना? नों बांद्राय दुखु जानाङा, बांद्राय साननाङा। जों दंना, जों लाबोगोन ना। नोंसोर जेबो मिन्थिया, नोंसोर बुजिया। माने मानसिया बेबायदि जानानै दङ, नोंसोर जेबोखौनो नांजायाखै। मानो नांजाया जानांगौ जाखो दे? आंथ' नोंसोरो सापर्ट खालामबाबो आंनो नागिरगोन, नांगौबा हारसिङैबाबो आंनो नागिरगोन। जों नोंनि दुखुखौ मोनथिदों हाथरखि, थेवबो गोसोखौ हगारसारनाङा ना। नोंसोर जेबो मिन्थिया, आंसो मिन्थिगौ आंसो माबायदि मोनगासिनो। जों दंलै, नों टेनसन लानाङा दे, हा? दे थ' न'आव, माने जों फैबावगोन ना, नांगौबा आरो उनाव फैबावगोन। दे नानि, न'आव थांदो दे, उनाव खबर मोनबानो जोंबो खबर हरगोन ना। औ हाथरखि, बेलायथो जों दं, आं दं, माबा हनै सान दं, नोंनि बेवाइफोर, हा? आरो जों जमा लोगो नांना नागिरगोन जोंनि मेहेरखौ, हा? नाथाय दासिमबो जेबोखौनो खबर मोनाखै थुनथुलि। मोनगोन, मानो मोना जानो, मोनगोन ना। दे न'आव थ'दो हाथरखि प्लिज। आरो सानना नायलाय, जुदि मेहेरा नोंखौ बेबायदि एसेबां टेनसनाव दं होनना मिथिबा खम दुखु मोनगोन ना बेबो। एसे गोसोखौ हमथादो हाथरखि प्लिज। जागोन दे। औ, बेहायथ' जों फैबावखागोन ना आदैलाय ना सान? माथो जोंथ' ओरैनो जिरायनानै थायाना। नों हारसिं नङालै हाथरखि, जों दंजोबो ना। नोंनिल'थ' नङाना, आंनिबो फंबाय जायो मेहेरा। आंलाय मानो दुखु जाया जानो दे? बेरेजेरि, आंनि फिसालाया बहा? मेहेर आबैया बोरो? बेखौनोथ' जोंबो मिन्थियाना। मा बुंदों नों सोरां, मिन्थिया? बेखायनोथ' नोंनो फनाव खिन्थाजोबनो हायाखै, बेहाय फै बुंखादोंमोन ना। नङा, मेहेरा गैया, माने मिन्थिया, माने मा होननाय जाखो बेलाय, हा? आंनि आबैयालाय बहा मा जानांगौ, हा? औ माया, बेनो सैथो। मेहेरा माने सोरबा बेखौ हमना लांदोंमोन, नाथाय दा जेबोखौनो खबर मोनासै, सोर लांखो, बबेनिमोन, मानो लांखो। मा? नङा, सोरां नोंथ' बुंदोंमोन मेहेराथ' न'आवल'सो गैया होननानै। नाथाय बेफोरो मा? नोंसोर बुंदों दा मेहेरखौ सोरबा हमनानै लांबाय? सोर हमना लांखो मेहेरखौ, हा? जेरि, बांद्राय जानला मानला दा बुंखादो नोंसोरो। जों जानला मानला बुंनोबा नोंखौ मानो बेयाव लिंहरखोमोन? नाथाय बाथ्राया सिरियास माया। जोंनि आबा मेहेरखौ सोरबा पुलिसासो हमना लांबावदो। पुलिसा हमना लांदों? ओमफ्राय नों मा, हा सोरां? नों खालि नायनानैल' थाबाय जिरायनो? नोंसोरनो मिन्थिखाबाय बेखौ पुलिस लांदों, अब्ला मानो बख'हैनो थांदियासै? नाय माया, बाथ्राया बेबायदि नङा। फिसालाखौ पुलिसा हमना लांदों, अब्ला माथो सोरां, हा? बबे थानायाव दङ? आरो मानि दायाव हमखो? नोंसोरजों जेबो जानाय नङा, आं लायगोन आंनि आबाखौ। बहा दं, बबे पुलिस थानायाव? बेनोथ' प्रब्लेमा माया, बेनोथ' मानि? मा बेनोथ'? आं थानानै आंनि आबाया बेबायदि पुलिसनियाव थाया, मिन्थिबायना? जेरैखि जायाबाबो दिरुनना लाबोगोन। फैलायबाय हनै नोमा गदेया, दाबा मा रिएक्सन होगोन बियो? आयाथ' मा बुंगोनथाय, रागासो जोंसिगोन दा। जेबो नङा दे हाथरखि, नाथाय उफाय गैया, बेबो मेहेरनि बिमाथार, लिंहराबाबो जाया। बिमायाथ' ओरैनो नामावल'सो बियो, ओरैनोबा फिसालानि जेबो माने मोजांखौनो लुगैखाया। माबायदि नाङो बियो, दा फिसालानि खबरखौ मिन्थिबा मिन्थिगोन र'। दे सिरि थाथ'लै, गावबो बुजिगोन बियो, फिसालाखौ बेबायदि जादों होनबा। आंनिबाबो
गावनि थाखायनोथ' आलाय सिलाय जानांदोंना मेहेराबो बुंनो थाङोब्ला ओरैनो सायावल' बुंबा जागोन नामा फिसालाखौ अनो दा गावनि फिसालाखौ नागिरनो हायोना हाया बे नायनि ओइ नोंसोर बाथ्राफोरखौ गल गल बारा फिदिंनाङा दे जि बाथ्रा दं बुं खिन्था आंनो मा बेनो आं बुंदों आंनि फिसालाया मा जामारदों सोर लांदों मानो लांदों आरो बबे पुलिस थानायाव दङ नोंसोर दानो खिन्था आं दानो थांगोन मानोना नोंसोरथ' आरो खामानि गैखाया मोजांसो मोनखायो आंनि फिसालाखौ खस्थ' मोनबा ओइ सोरां बहा थांदों नाय माया एसे मोजां खोनासं माने दा बाथ्रायाबो एसे सिरियास नालाय मेहेरखौ जानला मोनला पुलिसा लाङाखै दाथ' नंखाय पुलिसनो नांगौ ना मा बुंनांगौ ना मानसि गाज्रि आं जेबो मिन्थि रोंला खाथिनि थानानि पुलिसनिफ्राय फैदों होनना हमना लांदोंमोन ओमफ्राय आरो बेल' नङा माया जों थांदोंमोन खाथिनि पुलिसावनो थानायाव थांनानै सोंहैदोंमोन नाथाय बिसोर बुंदों जे बिसिनि थानानिफ्राय रावबो फैयाखै मेहेरखौबो लांफैयाखै आरो बिदि जेबो केसबो रेजिस्टार जायाखै मा औ जोंबो मालाय ओरैनो मा आखायाव आखाइ थाबाय थादोंमोन नामा जों मा मानसिखौ लाबोआमोन मिन्थिनायमोनबा आंनि फिसालाया बेफोरबायदि गोमाफैबाय बेयाव नाथाय माबोरै गोमानांगौ जाखो हा नङा आंनि फिसालाया बेबायदि जानला मोनला सोरजों लांजालाबायनांगौ ओइ बिहामजो नोंथ' हाबा मेहेरजों दंमोन ना नोंलाय मा जामारदों आंनि फिसालाया बहा थांखो नोंथ' गोमायाखै माया मोजां रायलाय ओइ जुरि नोंथ' एकदम सिरि था आइ माखासे पुलिसफोरा मेहेरखौ फालांगि माने आयेननि बेरेखा फालांगि खालामो होननानै मोनानि समाव लांफैमारदों मा आरो नों नायनानै थाबाय नङा आयै आं मानो नायनानै थाबाय थानो आंबो बिसोरखौ रिकुवेस्ट खालामदोंमोन आंखौबो लांफा होननानै बेखायनो आं सिगाङाव बुंखादोंमोन आबाखौ नोंजों फैयोब्ला माबा नङा माबा मोनसे जाखागोन होननानै दा नुबायना आंनि फिसालाया सोरजों लांजामारखो दा आरो पुलिसफ्रा गैयासो बुङो आयै बिसोर अब्ला नोंखौ मानो लाङाखै नोंखौ मानो गालांखो आंनि फिसालाखौल' थिखोनानै लांबाय जे बेथ' मोजां जाबाय दे दा आं हामथ'बाय नाथाय नों आंनि हाबाखौ खोमानानै लाबाय माया बेवहाय हाथरखिनि मा दाय हे इउ नोंबो सिरि था मिन्थिबायना जुरि आंनि फिसालाखौ बेबायदि खोमानानै बांद्राय माथा गरम दा खालामदो नोंसोरो आरो नोंनिल' नोंसाला नङा बियो सोरांनिबो आंनिबो मिन्थिबाय सिरि था जुरि नोङो सिरि था माया नङाबा दा बोरैबा जागोन ओइ बुलायनो नामा हा फैलाय फै बुलायनो खमलायनो आंजों फै ओइ साला फाग्लिफोर हो ओइ फाग्लि मा जाखो नोङो बे जुरिखौ थिखानो हाया नोङो मालाया मानो दावराव जादों बिस्रा बुलायनो आन्टी आंखौ एकदम राइटखौनो बुंदो ओइ गथ' नों गेजेराव दाफै दे नों जेबो मिन्थिया दाबो बुंगासिनो आङो बे हाथरखियानो बियो नङा आयै आंबोथ' दुखु मोनदोंना जे आं थासेयावबो मेहेरखौ बेबायदि लांबाय आंनि मेगननि सेरजोंनो बाद दे बिहामजो बेखौ बुंना लाब गैया ओइ माया नोंनि दादागिरिया सोलिया बेयाव आंनि आइखौ आं थासान्दियाव जेबो दा बुंखा अब्ला आंनि फिसाया बोरो बहा गायब खालामफैनायसो जमा नांनानै खालामखादों दा हा जाम्बि दुनिया नि जाम्बि जासिगोन नों माया सरि माने नों आंनिफ्राय देरसिन नालाय माया आन्टी बांद्राय खुगा थेव दा बुं दे आरो नों बिदि खुगा जाबायल' थासिगोन नामा फिसालाखौ नागिरनो गोसो गैला फिसालाया बिदि जानानै दङ नों बिदि बेलेगजोंसो नांलायबाय थाबा जागोन नामा आन्टी बुजिरोङि माया जोंनि मेहेरा गोमानानै दं आंनिबो फंबाय जायोना नङा नोंसिनि जेबो जाया मेहेरा मिन्थिबायना आंनिल' फिसाला दा बेनोथ' गायब जानानै दं माया नोंसोर जेबो खालाम आं खालामगोन आन्टी मोजां जागोन नोंबो माने जोंजों सामिल जाथ'दो नांगौबा नों उनाव गोसोब्ला नांलायफिनबानो जाबाय हा आरो जुदि नों बेफोरबायदि समावबो गावजों गावसो दायलायबाय थायोब्ला मोनगोन बेबायदिबा मेहेरखौ खोब बिमा नोङो आरोथ' जोंबो मामाया जोंबोथ' ओरैनो थायाखै नङाना जोंबो नागिरनो कसिस खालामदों बेखायनो मोजां जागोन जेबो दावराव दावसि बेफोरखौ खालामथ'नाङा जोंबो गाज्रि लुगैयाखै दा मोजांसो बुंदों ओरैबाबा आंनि फिसालाखौ नागिरखागोन पुलिसा मा बुंदों पुलिसा बुंदों कि मेहेरनि जेबो खबर गैया आरो मेहेरखौ गावसोर लांफैयाखैनो जेराव थानायाव एफआइआर जादों होनना बुंदोंमोन बेबो नंखायनो मा बिदिबा आंनि फिसाखौ सोर लांफैखो बेखायनो नांलायनायफोरखौ ज्राब दोनथ' फिसालाखौ फकास खालाम मिन्थिबायना आन्टी आरो बुंनो थाङोब्ला बिसोर मालाय नङाना नै सोरां आंकोल मेहेरनि बिफा ओरै सान मेहेरनि बिदा आरो जुरि आन्टी मेहेरनि बिमा नंगौ असे नङा थेवबोथ' ओइ गथ' लेक्सारफोरखौ बन्द' खालाम आं रायलायहरनांगौ रायलायहरगोन गिदिर अफिसारजों रायलायहरगोन आङो नाथाय लोगोआव थाफायोब्ला मेहेरखौथ' थाब मोननोबो हानाय ना आन्टी मा नों मेहेरखौ थाब मोननो गोसो गैया
थांनो हो थांबा थांथों बिनि गोसो जोंहा जों नागिरगोन हा बेफोरबायदि जाथाय जागोन होननानै सोर मोनथिगौमोन दे हा बेनोथ' जामायसो जानांगौआबो जाबायबा आबै माथो खालामहाबावनो दे बेनोथ' सान होमबाबो जों नागिरनांगोन मानसिखौ आयै बिसोरथ' मानि मानसिमोन दे बेबायदि लांनाय आं सानबाबो मोनला हा जों थानायावसो बेबायदि फैनांगौमोन ओमफ्राय बिसोरबा बहा लांमारखो दे मादै बेनोथ'हाय हा माबोरै मोनथिबावगोन दे जों थेवबोथ' ओरैनो थानो हायाना आबै माबा नङा माबा मोनसे सल्युसन नागिरनांगोन ना हा गथ'फ्रालाय माथो संसारबो जाफैबायानोमोन दे जानो हा दसेनो सोरनि नोजोर नांलायखो अब्लाबो जियानो जाबै जोंनि मेरा एकदम स्ट्रंखा बेबायदि हार मानिनो हाया बेबो ना सान नंनायाथ' नंगौ र' दे दा हनै सासेयाबो दुखुजोंनो मा जालांखो गथ'आ ओरैनोथ' आयै ओंख्रिखौ मोनसेल' बानायहरबायहां जायखिया सोर सोर जायो जाया जानायाथ' रावबो मोजांखौनो जानाय जाखानाय नंला हा दा बिहामजो उन्दैयाबा मा सानलायखो दङ रुमाव जिरायना सिरिनो बेबायदि समावनो सम बुजिब्लाथ' बुजिबायसै बुजियाबा आरो दाबो ओइ बेखौलाय मा होनो आबै दिनै जों बयबो जमाथ' जाखाबायना मेरमोनावनो थाखागोन जै सोरबा गाज्रि मानसि फैबावोना आबै लावथिया गंसे गंसे लाखावा नोंसोरो दे सोरबाल' फैथोंसैहाय बेबायदि होना हरगोनहाय दिनैथ' जों बयबो गाबागाव माखासे टेनसनफोरखौ दोनथ'नानै फिसालानि न'आव फैबाय नै आयै दा बेवहाय बास आबा मेहेरनिल' खमिसै बेबा ओमफ्राय दा हजों गथ'आ जेरावखि गैया ओंखामफोरखौबा मोनजादोंना मोनजायाखै आंनि आफा सनाया मोजाङैथ' दङना बेफोरबायदि नेगेटिभ साननायखौ दा लाबोथ'हाय जि सानो मोजांल' सान दे ओमफ्रायथ' आन्टी जों मेहेरनि खाथियाव गैयाबालाय मा जादों मेहेरनि थाखाय प्रेथ' खालामनो हागोन ना नंमारगौ दे थुनथुलि औ आफा इसोराथ' नुजोबखायोना जानो लोंनो जेबोखौनो गोसो जायासै मैयाबो हरसे उन्दुनो ओंखारासै आं जामायजो बोरैथो उन्दुनो ओंखारनो जानो लोंनो सुखुनो दे जोंहा न'नि गथ'आनो बिदि जाबायबा हजों न'आव थाब्ला बिदि जानाय नङामोनहाय जामायजो दा गथ'आबो आलाय सिलाय बिदि जाबाय ओजों बिमा बिफानि जाहोनावबो बायदि बायदि बेबायदिनो आरो गाव जेरै थानो बुंदों आबै आं इदि आं बेयाव फैबाय बेयाव फैबाय बिदि बुंहरलायदोंमोनलाय नोंसोर फैनो होननाया माला फैयो आबै थाब फैदोलै जाहरलायदोंमोन नै दाख्लै दा ह जों फैबाय गावहाबा बहा थांखो आंनि आबौ सना मेहेरा अबे मालाय खिनायाव मा बांग्रिं बेलाय जेबो नङा दे माब्लाबा मावनांगौ बांग्रिंफ्राबो बेफोर जाबाय मालाय बांग्रिं मिथिंगायारिनि ना सेल्फिखौनो मोनसे स्राय लानोसै आं बांग्रिं मावदोंलै बांग्रिंनि सेल्फि मोजां फैबाय दे एसे खायलें फैबाय आरो बांग्रिंबो मावबाय नालाय सेल्फिफ्रानो बा एकदमबारे गोगोम मावना थांदोंलै बांग्रिंआबो बेथ' मोजां जाबाय आंनाव थाबाय थाखायो फना सेल्फि मोननाय नंलामोन नङाबा फुजायाबो बावथारला माथो थांनांगौथ' दङमोन नाथाय हानाय नंलादां मानोना आंना खामानियानो बेबायदिबा फुजायानो जा जियानो जा जेरावबो माने बेफोराव थांनोनो मोनला गोसो दं गैया बेफोरजों मा जानो लोखि बेफोरजों सोमोन्दोआनो गैलाबा आंहा आरो जायखौ आं लांदोंमोन आसा खालामो बे थाबैनो मोजाङाव फैयो जायनि सेराव थांनो हास्थायदों बेयाव थाबैनो थांनो मोनफिनो नोंनि एड्रेसखौथ' आं मोनथियालै ब्र बाट बै मानसिनोथ' खिन्थाहैनो गोसो जादोंमोन आङो जे नों दाबो थांनानै दङ नाथाय सरि बेखिनि खामानिखौ आं हानाय नंला अलरेडि आङो नोंनि थाखाय जा हायो बेखौ खालामबाय बाखि नोंनि खाफालसै नाथाय जानो हागौ बै मानसिखौ बिराद मोजां मोनो खोमा बे नाथाय नोंबा जोंनि नोजोराव माबोरै गोग्लैखो नाथाय आंथ' आंनि खामानिफ्राय ओंखारनोबो हालालै आरो जुदि माब्लाबा ब्र नोंखौ जोंनि मानसिया नुयोना आंना गेम अभार जाखाबाय आरो लाकि माय बय येस बस दिनै खुनुरुखुम बेयो जोंगोलाव थानोसै गाबोन ओमफ्राय दसेयाव औ जागोन बस आरो मोनसे माल लांनांगौमोन ना बेखौ मा खालामनो मालाथ' लांनांगौमोनलै रायलायनाया रायलायखाबाय आङो गाबोन सहैगोन दे नाथाय मोनसे खोथा आं हजों मानसि फाथायबाय माने बस जोंजों मोनसे प्रब्लेम जागोन ना नङाबा मा प्रब्लेम बस आं बुजियासै जों जायखौ जे गावथारदों बेना हिनजावबो दङ ना ओमफ्राय बस बहानिमोनलै बिसोरो लाकि नोंनि खामानि बे नङा
बेफोरखौ नों मिन्थिनांलाया दे जों दङ ना दा आरो बिनि हिनजावखौबो जों खेबसेनो हजों फिसाइजों थिनहरखानांसिगोन मा बुंखो बस नाथाय मानो मा जाखो लोखि नों दिनै मानो बुंदों जे नङा माने बिनि फिसायाथ' गैखालाना अब्ला बिनि हिनजावखौ बाथोदोना बस जोंखौथ' इसेबां हमनोबो हानाय नङाना बिसोरो न' लोखि न' जों बेबायदि ओरैनो हगारनो हाया जुदि बिनि हिनजाव माबा मोनसे जायोबा मा जागोन दे आंथ' बारा सोंथिबो खालामनो हानाय नङा नङाबा सन्देह खालामगोन खामानिया जादों ना खामानियाथ' जागासिनो बस नाथाय मानसि फैदोंलै बिसिना दाथ' मानसिबो गोमाबाय नालाय जेबो नङा दे अब्लाबो नङा बे हिनजावखौबो डाइरेक्ट खाथम खालामखा मोनथिबाय जोंनि माखासे मानि मानसिखौ नुबाय बेबो जुदि बे थायोबा उनाव प्रब्लेम जानो हागौ बेबायदि जायाबा हामगौ बिनि हिनजावआ सेफ थाबा हामगौ जागोन दे बस जै चान्स मोनबाय मानसिखौबो थ्रेट नोजोरा जोंनि दंखायो दे आं लाखिथ'बाय नों मिन्थिखायो ना मा खालामनांगौ आयु महरानो सोलायजोबथार माथो आंना टेनसन जाब्ला मा खालामनो टेनसनाथ' बिदिनोसै ना आथ' फुजा बोथोरखाय आंना महर मोखांफ्रानो गासैबो गेवलां बिबार जानाय बायदि जाथारदोंमोन गोजानो माथो खालामबावनो गाव गावनो बाख्नायना लायाबा रावबो बाख्नायग्राबो गैया दा ओमफ्राय मेरनि निउस खोनानानै आंनि गासिबो मुडानो गाज्रि जाजोब्बायना मोनसेथ' लोगोबो जाहैबाय मेराबोथ' आंखौ मोनसे टाइमाव जोबोद हेल्प खालामदोंमोन आरो हाथरखिनि थाखायबो आइम फिलिं सो सेडलि बिराद बोरैबा मोनदों बे जाहैबाय टेनसन बाला पस्ट दे दाथ' बहाथो समायबावगोन जेखि फिल्टार होबाबो बेजोंथ' जि समायखायोमोन आंखौ नाथ' गोसोआनो उसुखुथु माने मोजां मोनथाराखै नालाय मानो बेफोरबायदि गोमाखो नों मेहेर ह आरो आंनि मिन्थिनायावथ' नों फाइटिंआवबो हायोमोनलै मेहेर ह नाथाय मा जाखोरा ओजों हाथरखिया गाबगासिनो दुखु जागासिनो नोंनि थाखायनो गोसोफ्राबो फाग्लि बायदिसो जालायलांबाय दा मानो सफैदिया नोङो थाब फैफिनदो रा मेहेर दुर्गा फुजा सफैगौ फुजा बोथोर सफैगौ जोंहा जमानो दावदै खेला फिल्म नायनांगौ ना मानो बिदि आथ' जेब्ला सोरबा आंगा माबा मोनसे जायोना गोसोफ्राव जोबोद गाज्रि मोनोलै लाइक जेरै आंबो जोंनि आइया माबा मोनसे जादोंब्ला अपारेशन जानाय टाइमावथ' आं आइनि खाथियावबो गैयामोन कन्डिशनाबो जोबोद गाज्रिमोन बै टाइमाव जेरै आं फिल खालामदोंना गासैबो राहा गोथे जानाय बायदि सोरनिबा थाखाय जोबोद माने गोसोआव गाज्रि मोनबाय थानाय दुखु मोननाय थिग बेबायदिनो आरोलै जायहा जाजादों बिसो बुजिगौ बेखायनो आंबो जोबोद दुखु मोनफादों मोनथिगौ माने आंखौ दुखु मोनि बायदि मोनो मानसिखौनो मानोबा बिदि महर सुजुना हरखो आफा इसोराबो गन्थंआबो खानजोदि बावसोलै आंना मालायफोरनाबो एसे साइज नङालाय साइज नङाबाबो बिउटि पार्लारफ्राव थांना मोजां खालामो टुनटुलियासो दासिमबो बिउटि पार्लार होननायखौनो थांफेरनो मोनबाय बायाखिसिबाय मा जाबावनो आरो जिउआ दे आंथ' बेबायदिनो खासै मानसिया थेवबो आंबो दुखु मोनमारदों नाथाय आं बारा माने बेबायदि देखायनो रोङालै दुखु मोनब्लाबो माने गोसोआव थाब्लाबो बाहेरायाव देखायनो रोङा आङो मा जाबावनो थेवबो माबा मोनसे मोनथिनायमोनब्ला हेड मेखौ जेरैखि जायाबाबो नागिरनाबाबो लायफिननो गोसो जादोंलै आङो नाथाय माबा मोनसे मोनथिनायमोनबासोमोन जे बिनि थ्रुयै थांनो हागौमोन ना बिसिनि न'आवसो माबा फैमारोब्रा मोनाफ्राव जोंथ' आरो दिनै बेयावनो थाबावगोनसो बिसासबो गैया जायगाफ्राबोथ' आरो एसे बोरैबाना आयै फिसालाय आं जोबोद दुखु मोनबायहाय नोंलाय मालाथो मोजाङाव फैगोन दे फिसा अब्लाबो नेना थागोन दे जोङो नोंलाय हा सोरनि थैनाय मावामोन जे नोंखौ जे बेबायदि मानसिखौनो नायनायाव मोजां न'खरनिसो जागोन बायदि मोनदोंहां दा आरो नोङो एसेबां सिरियासआव दङबा हामालाथोबा मोजाङाव फैगोन अपारेशनाथ' जाखांबायमोनहाय हामसे मालाथो हुस फैगोनबा डक्टराबो हा जेबो बुंथ'नो हायासो बुंबाय माथो हे गसाइ बे गथ'नि जिउखौ रैखा खालामहरदो आरो हजोंबो बिनि न'खरनिफोरा बेसेबां दुखुआव दङदां दायो नाथाय जोंबो राहा गोथे जानाय फिसा नोंनि जिउआ मोजाङाव फैयागौमानि जों जेबो आरो बेबायदि रिस्क लानो हाया नों मोजां जायगायावनो खबर मोननानै जुदि गाज्रि मानसियासो नोंखौ आरो नागिरग्रोनानै मोनोब्ला
मा जागोन जोंहा बेसे गिनाय दङ नाथाय दुखु दाजादे फिसा जों नोंखौ थाबैनो मोजाङाव फैब्लानो खबर हरनोसै नोंनि न'खरनोबो हजों पुलिस थानायावबो थांनोसै थाब फैब्लानो जायोमोन फोसाबो बे गथ'आ अब्लासो जों मिन्थिगोन मा जामारनायमोन मारै बिदि जाखो दाख्लै गालांनाय गथ'आबो जेबो खिन्थालाङासैबा बिनि जिउखौल' रैखा खालामथारदो होनना थांबायना हा जोंबो नै जेनथेन नोंनि जिउखौ बासायनो नाजागासिनो बाबु आदि आदि अना खानानो हामानोलाय बिदि बहा दंलै मेहेर फंबाय थाबैनो नोंखौ मोनफिनबा मोजांमोन ओइ सान मा दाबो उन्दुनो ओंखाराखै नोंखौ लै थुनथुलि बहा उन्दुनो ओंखारनो आरोलाय आं बे मालायनि न'आव हाथारा बिदि उन्दुनोनो आथ' जिबायदि जायगायाव थाफैबायलै मेहेराबो ओमफ्राय जुदि नोंबो बेबायदियाव थानांबालाय सोरजोंबा थागौमोन आरो आंथ' गियाना बेसे होमबाबो एसे आन्दो मोनदों आङो इस दे उन्दुहैद' माबा सियालारि गाबलाबायबाथ' गाबाबो अरजाया बेदरसो जागोन आं मोनबा हैद गाजालै मानसियानो नोङो दे ओमफ्राय सिन्था दाजा नोंनि फंबायखौ थाबैनो मोनगोन जों एबार सोरबा फैबावथोंलाय लांफैबावथोंलाय जों दंजोबो ना सानदोंबो एकदम जुनानै ओंखारहरखा मिथिबाय जागोन दे आरो थाथ' दे होमबा गुड नाइट आन्टी माबायदि मोनदों नोंसालानि न'आव फैनानै नों एकदम बेखार मानोबा बेयाव फैनांगौ आबैयाबो अबाव नों बेखार होनबा जागोन नामा मालाय बे होमबा मेहेरनि सनानि न'सोमोन नोंनि थाखाय बेखारब्लाबो नाय नोंसोर मा खालामो खालाम जायखिया आंथ' खालामखागोन र' आबा मेहेरखौ लाबोफिननो अबाव जोंलाय आखायाव आखाइसो थागोन जेनेबा नाय माया जोंथ' माबा नङा माबा मोनसे खालामखानांगोन नों बुङाब्लाबो मिन्थिखायो दे अब्ला उन्दुदो गाबोन फुङाव रायलायनोसै आयै थाम्फैजोंसो अरजाजोब्बा मा जानांगौ गोदो उन्दैयाव मासेबो थाम्फैयानो अरफेराखैमोन आंनि आबा मेहेरनावबो दा बेफोरबायदियाव मारै थाफैखो बियो आरो आं बिसोर सानैजोंसो उन्दुनांसिगोन सैथान सानैजों आं मिन्थिखागौ आन्टी नों मा सानदों सैथा दा नङाबा मिन्थिदोंना गथ' दे जाम्बिलाय जिबाबो नोंनि फिसालानि न'सोथ' अब्लाबो बेयावनो गोजोननाय लाथ' आयै मारै उन्दुनो ओंखारबावनांगौ जाखो आं दे होमबा नानि उन्दुदो नोंबो आयौ आं गेजेराव थानो बायोलै माया आन्टी नों गेजेराव थाफैदो ना मानोबा बेहायनो था नालाय आं गेजेराव थानो बायो भुतफोरा मा नोम्फा होनो गथ'हा सिरि उन्दु नोंबो बासिना लांबा मोजां मोनो आंनि थाखायथ' नानि दे जेबो नङा जेने थेने सोरांथोंसैल' गाबोन फुङाव सावरायनोसै सिमां मोजांथारलै चान्दि मोनदा मा एसे डिस्टार्ब बिलाय गथ'आलाय ओरैनो मोजांखौनो उन्दुनो ओंखारखायाखै गोलैसिबायनालाय मा नोंसोरबो बेखौनो खोनादों आं जेखौ खोनादों या बाट आइ थिंक बार बारदोंमोन ना एसे गय फिथाइसो सिरिदोंदां दाबोथ' सोरांथ'वाखैलै औ ना आन्टी बाट न'आलाय माबा सोदोब होयो ना माथो व्हाट डु यु मिन न'आलाय मा सोदोब होलाबायनांगौ ननसेन्स बेफोरो जागोन बस एसे सानदों बेबायदिनो जागोन आंथ' जेबो गिनाया गिखाया बेफोरखौ गोदि बारियावनो हारसिं थांलाय फैलाय खालामनो हायो आं मोनायाव गिया आंबो आं माया गावनो खुद माया बेफोरखौ गिना मा लाब नाथाय सोरनिबा माथो बायदि खोनादो औथ' सोरां मोनाबोथ' रावबो सिखाराखैदां दाबो सोराङाखैनो मा होननो दालाय सोर सिखारनांगौ जेबो नङा दे आं थांनो नायनि नानि नों ओमफ्राय जेबो नङा दे आन्टी हायोलै थुनथुलि आरो माथो अबाव नोंखौ बायह्रा थांनाय मानि दोनलांनांगोनखाय जोङो नांखायाबो दे थांगोन आङो जोंफ्रा गिनायाव गैया बेफोरखौ हाट दाख्लै आंसो थानांगौमोनलै ओइ सोर बे अके होमबा सोनामोन दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै आरो लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों दे अब्ला जों थांथ'दिनि आरो बयनिसिमबो गुड नाइट लाभ यु बाय बाय भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर आरो मोजां मोनाखैबाबो जेबो नङा दे थांथ'नोसै दे जोङो फैफिनसैलाय नेक्स्ट एपिसडजों थुदो थुनथुलि एखे आंनि खुगाजों दामना लायाबानो जायाना मिउजिक गैया जे जोंना